बेफोरा जोंनि नोजोराव गाव गावबागाव रोंगौथिखौ दिनै दिन्थिफुंदों। नोंथाङा बेयाव मा फोरमायो आरो माबायदि मोनदों नोंथाङा गथ'फोरनि गियानखौ नुनानै? आङो बड'लेण्ड गट टेलेन्टनि अडिशननिफ्रायनो दङ। अडिशननिफ्रायनो जोङो लाइक मेगा अडिशन सेमि फाइनेल जों गासैखौबो खालामबोनाय आरो अनेकथा धरननि जोङो लाइक टेलेन्ट नुनो मोन्दों आरो जोंनि बर'नि गेजेरावबो गोबांथार टेलेन्टआ हाबनानै दं। दा किसुमाना सापर्ट खालामा बिमा बिफाया, दायो गासैबो नुनानै रियेलिटि श'फोरखौ नुनानै गासैबो सापर्ट खालामदों। बिनि थाखाय जोङो जोबोद माने गोजोननाय मोन्दों आरो प्राउड फिल खालामदों। दा जोंनि बर' बिमा बिफाफ्राबो गावनि फिसाखौहाय गोबांथार मानसियानो सापर्ट खालामसै। स' दायो जि थाखुमानाय टेलेन्ट दङ बेफोरखौ दायो गोजौआवहाय लांनांगौ। दा जि श' जायो दा बड'लेण्ड गट टेलेन्टनिफ्राय जाय देरहागोन, दा बिनिफ्राय जाय देरहादों बियो गोजौआवहाय थांगोन। नेसनेल इन्टारनेसनेल गासैबो बेबायदि थांगोन। स' जोङो आसा खालामो गथ'फ्रा जाय दायो देरहागोन आरो सोरबा जेननानैबो थांगोन, जाहाथे बिसोरबो दुखु मोननो नाङा, ट्राइ खालामबाय थायो। जाहाथे बेखौनो आं आंनि गोसोनिफ्राय खावलायो कि जाहाथे बिमा बिफाया अरायसम सापर्ट खालामो फिसाखौहाय, ओमफ्रायो आगबारिलांबाय थाथों। जोंनि ओनसोलावसो बे थासारिया मोनसे समाव गैयामोन। दिनैहाय नैबे गोजोन थासारि फैनायनि उनाव मोजां दैदेनगिरि, मोजां गाइडारफोर मोनोब्ला निस्सय इन्टारनेसनेल बा मुलुगनां थाखोसिम सहैनायनि खाबुखौ मोनगोन होननानै नोंथाङा बुंनो सानो? आङो बुंनो सानोखि दायो जोंनि बर'नि गेजेरावहाय गोबांथार इभेन्ट खालामग्रा दङ। स' बेयावहाय गिदिरफ्रा जाहाथे सापर्ट खालामो। फाइनेन्सियेलि प्रब्लेम गोबांथार जायो जोंनि बर'नि गेजेराव, आरो जाहाथे बेखौहाय आरो खायफा पेरेन्टसफ्रा गावनि फिसानि टेलेन्टखौ नुयो खिन्थु रांफोरनि थाखाय बिसोरो खालामनो हाया। स' बिनि थाखाय आङो खावलायोखि जाहाथे गिदिर गोलाव मानसिफ्रा एसे सापर्ट खालामो फाइनेन्सियेल खेथ्रआव आरो। सोलोंथाइ नोंथाङा मा फोरमायगोन जुदि नोंथाङा सासे साक्सेस मानसि? आङो बेखौनो मेसेज होनो सानो दि जाहाथे गासैबो फैयो आवगायनानै। स' जेरैहाय जोङो दायो जाजआवहाय जोङो लेभेलाव जों सफैबाय। स' बिसोरबो बेबायदिनो खालामलांनानै जाहाथे गोजौआवहाय थांनो हायो, सहैनो हायो, बेखौनो आङो बुंबाय। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।